जै बर' हारिनि लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदो दिनै माने गुसुं मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ आं फोरमायना होनि नोंथांमोना इउटुबाव माबोरै भिउ बारायनो हागोन आरो लोगोसे साबस्क्राइबारफोर बारायनो हागोन नोंथांमोननो बे भिडिअनि जुगै नोंथांमोननो खोन्थाना होनो नाजागोन आरो ना माने इउटुबाव मोनसे गोदान आपडेट फैदों आरो बे आपडेटखौ नोंथांमोना मोनथियाबो जानो हागौ ओंखायनो नोंथांमोननो खोन्थाना होनो लादों बे भिडिअनि जुगै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आं बेबायदिनो बे चेनेलाव गुसुं माने इउटुबाव जों ग्र' खालामनांगौ साबस्क्राइबार बारायनांगौ फेसबुकाव माबोरै जों फल'वार्सफोर मोननो हागोन बे चेनेलाव आं बेबायदिनो गुसुंफोर भिडिअ लानानै फैबाय थायो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो ना सोलोंनो हागोन आरो बे चेनेलनि जुगेदि ओमफ्राय माने इउटुबाव गोदान मोनसे आपडेटआ फैनाया बेनो जाहैबाय जेनेबा इउटुबाव जेब्लानोखि नों नोंनि भिडिअखौ आपल'ड होगोन बे भिडिअखौ नों माने गुबुन चेनेलनो माने नोङो शेयार खालामनो हागोन आरो ना जेनेबा कलाबरेटर खालामनो हागोन आरो जेब्लानोखि जों फेसबुकफोराव जों गुबुन नोंनि लोगोफोरनो जेनेबा जोंनि लोगोफोरनो जों फट' आपल'ड होनाय लोगो लोगो जों माने टेगफोर खालामो नालाय बेबायदिनो इउटुबावबो नोङो माने नोंनि भिडिअ एगारनायखौनो माने जाय नोंनि लोगो इउटुबार दङ बे लोगोनो नोङो माने शेयार खालामनो हागोन आरो ना आरो बे जेब्लानोखि नों शेयार खालामगोन बे नोंनि लोगोनि इउटुबारनि साबस्क्राइबारफोरनियाव माने नटिफिकेसन नांगोन आरो ना जायनि जुगिदे नोंनि भिडिअआव माने भिउआ इनक्रिस जागोन आरो लोगोफोर आरो बिनि जुगिदे नोंनियाव माने साबस्क्राइबारफोरा बारायनो हागोन आरो ना बेखौ नोंथांमोना खोन्थानाय जादों माने बे आपडेटआ इउटुबाव फैदों आरो ना ओमफ्राय जायफ्रा मिथियाखै बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि जुगिदे नोंथांमोना सोलोंना लानो हागोन आरो बेखौ माबोरै खालामनांगौ आं नोंथांमोननि स्क्रिनाव देखायनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जायनि जाहोनाव नोंसोरनि भिडिअआव माने भिउफोरा बारा फैगोन आरो लोगोसे साबस्क्राइबारा बारा फैगोन आरो ना नोंथांमोना स्क्रिनाव नायना लाबानो जाबाय आरो बे जाहैबाय आंनि इउटुब चेनेल लोगोफोर ओमफ्राय बेवहाय जेब्लानाखि आं भिडिअ एगारनो हागोन बेयाव प्लास थुनाय लोगो ओमफ्राय नेक्स्ट होनसै ओमफ्राय नोंथांमोना बे गाहायाव नायनो हागोन बे सायावहा केपसन लिरनो थिनदों ओमफ्राय बिनि गाहायाव नोंथांमोना नायनो हागोन नै इनभाइट ए कलाबरेटर ओमफ्राय बेवहाय थुनाय लोगो लोगो बिदि फैगोन ओमफ्राय बेयाव थुनानै ओमफ्राय बेयाव नोंनि लोगोखौ माने नोंनि जे इउटुबार लोगो दं बेयाव नों सार्च खालामबानो जाबाय ओमफ्राय बेयाव नै गुटाइ चेनेलाव फैगोन ओमफ्राय नों जायनो शेयार खालामनो गोसो बेयाव थुनानै हो ओमफ्राय बेयाव थुनानै नै ओमफ्राय क्रेड लिंक दंखायोबो थुनानै होबानो जाबाय अब्लानिया बै नोंनि लोगोनियाव माने बे भिडिअआ माने शेयार जाबाय आरो ना ओमफ्रायनिया बे नोंनि लोगोनाव माने नोंनि भिडिअआबो माने नटिफिकेसन ओंखारहैसिगोन आरो जेब्लानोखि नों बेबायदि कलाबरेटर खालामो अब्लाना नोंनि भिडिअ माने भिउसफ्राबो बारा फैगोन आरो नोंथांमोना बे फिसा आपडेटखौ होना लाबानो जाबाय जेब्लानोखि नोंथांमोना भिडिअ एगारगोन अब्लाना नोंथांमोननि भिडिअ माने भिउसफोरा बारा फैगोन आरो ना लोगोफोर एसेनोमोन लोगोफोर आपडेटआ नोंथांमोना मोनथियाखैबा बे भिडिअनि जुगेदि नोंथांमोना नायनानै सोलोंना लाबानो जाबाय अब्लाना नोंथांमोननि भिडिअ भिउसआ बारा फैगोन आरो लोगोसे साबस्क्राइबारा बारा फैगोन आरो ना बे कलाबरेसनखौ नोंसोरो भिडिअ एगारनाय लोगो लोगो नोंसोरो नोंनि लोगोनियाव नोंसोरो शेयार खालामबाय थाब्लानो जाबाय अब्लाना नोंसोरनाव थाबनो नोंसोरनि चेनेला ग्र' जागोन आरो साबस्क्राइबारफोरा बारा फैगोन आरो भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर आपडेटआ ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ गोख्रै लोगो मोनगोन गासैनिसिमबो जै बर' हारिनि